कन्स्टिटुएन्सिया रिजार्भ जानानै थानो मोननांगौ जेरै डिफुआवहाय कार्बि आंलंआव मोनसे रिजार्भ सिट दं थिग बिदिनो जों बे सहायजोंनो जों दाबि खालायदोंमोन दा बेखौ लाखिफिननायनि थाखाय जों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ धन्यबाद होयो दा बेजों लोगोसे जों नुनो मोनदों जोंनि गासै आसाम नाङै एसटि सिटआ 12निफ्राय 19 जाबाय आरो बेखौबो जों बरायदों फारसेथिं जोंनि बिटिआर हालामाव जों दा 6टा एसटि रिजार्भ सिटखौ जों नुनो मोनदों बेजों लोगोसे जोङो बेखौनो हास्थायो जे जिहेतु जोंनि बिटिआरनि सिङाव सिगांनि जे एमएलए कन्स्टिटुएन्सिसफोर दंमोन बियो गुबुन जिल्लाजों बा गुबुन कन्स्टिटुएन्सिजों नांजाबनायमोन जेरै धुबुरी डिस्ट्रिक्टनि सिङाव इस्ट बिलासिपारा वेस्ट बिलासिपारा आरो गौरीपुर बेफोरबायदि पार्लामेन्टारि एसेम्बलि कन्स्टिटुएन्सियाव जोंनि बिटिआरनि एरियाफ्रा दंमोन दा बेखौ रिएडजास्टमेन्टजों लाबोफिननाय जाजोब्बाय आरो बिदिनो बे एडजास्टमेन्टखौ जोङो बरायदों फारसेथिं जोंनियाव जोङो मिजिं थिदोंमोन जे जों दाबि लाखिदोंमोन उदालगुरि हादाव एबा उदालगुरिखौ लानानै जोंनियाव मोनसे आलादायै एसटिनि जि पपुलेसन बेखौ सरजाबनानै जाहाथे बेवहाय जिखिनि एसेम्बलि कन्स्टिटुएन्सिस ओंखारबाय बिनि गेजेरावनो मोनसेबाव पार्लामेन्टारि सिट जोंनो दोननांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन उदालगुरि नामैहाय बेवहाय पार्लामेन्ट मोनसे कन्स्टिटुएन्सि जानांगौनि थाखाय नाथाय दिनै जों नुदों बे ड्राफ्टआव बिथांमोना जोंनि बिटिआरनि माखासे एमएलए कन्स्टिटुएन्सिखौ लाजाबनानै जेरै भेरगाव उदालगुरि रौता आरो बे गासैखौबो लानानै जिहेतु मोनसे दरं कन्स्टिटुएन्सि बानायबाय बेखौ लानानै फारसेथिं बाक्सानि तामुलपुर गरेस्वर बेखौबो सरजाबनानै बिथांमोना बेवहाय दरं नामै समस्ति बानायदों फारसेथिं बिटिआरनि बाहेरानि एमएलए समस्ति दङ जाय समस्तिफ्रा जाबाय माने रङिया कमलपुर आरो बावहाय माने सिपाझार मंगलदै आरो दलगाव दा बेखिनि माखासे बिटिआरनि बाहेरानि आरोबाव बेवहाय पार्लामेन्ट सिटआवहाय ज' जाबाय दा बिनिखायनो जोङो लुबैदोंमोन जाहाथे बिटिआरनि सिङाव एखुथायै थख'यै क'क्राझार पार्लामेन्टारि सिटजों लोगोसे उदालगुरियाव मोनसे पार्लामेन्टारि सिट मोननायखौ जों हास्थायदोंमोन दा बिनि थाखाय जोङो जि इलेक्शन कमिशना सम होबाय बेवहाय जोङो बाहागो लागोन रिप्रेजेन्ट खालामफिनगोन आरो बिनि अनगायै गासै आसाम नाङै जिहेतु ट्राइबेल बा थागिबि सुबुंफोरनि एडजास्टमेन्टखौ गोबां जायगायाव खालामदों आरो बेखौ लानानै जों हास्थायो जाहाथे गोबां कन्स्टिटुएन्सियाव जोंनि बर'फ्रा आरो बर' मेजरिटि ओनसोला माखासे जायगानिफ्राय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्लानि गेजेरजों बिथांमोना माखासे फोरमायनाय हरदों जे एडजास्टमेन्टआवहाय आरोबाव जोंखौ माने सोलाय सोल' खालामफिनोबा मोजां बै जायगानि मानसिफ्रा जोंनिसिम बिदि बाथ्रा फोरमायदों दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गासिबो माने बै ओनसोलनि सुबुंफोरजों जों सावरायगोन आरो बिनि उनाव जोङो मिजिंथियो जे इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो जों आरोबाव जोङो बिथांमोननिसिम जोङो लिरनाय जोंनि रिप्रेजेन्टेसनखौ होगोन मेम'रेन्डाम होगोन जाहाथे जोंनि थागिबि सुबुंफोरनि जे आइडेन्टिटि कालचार आरो पलिटिकेल राइट्सआ राजनिति अधिकारा जाहाथे रावनाबो हानि जाया रावनाबो क्षति जाया बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फैबाय थानाय समाव इलेक्शन कमिशन अफ इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामगोन आरो बेबादि जिखिनि जेंना ओंखारगोन गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेखिनिखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमायगोन दा गासै बेखिनि दिनैनि जे थासारियाव बिथांमोनहा ड्राफ्टखौ फोसावबाय 20 जुनाव आरो बेजों लोगोसे बिथांमोननि जे राहा लानाय थाब फोजोबनो नाजानायखौ जों बरायदों मानोना फैगोन बोसोराव जिहेतु पार्लामेन्ट इलेक्शन दं आरो जाहाथे जोंनि आसामाव गोबां माखासे जेंना दं जायखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों बिटिआर एकर्डजों सोमोन्दो लाखिनानै फोजोबनो थाखाय जोंबो बे डिलिमिटेशन कमिशनखौ खामानि जोबनायखौ नेनाय आसाम सरकार भारत सरकारा बे खोथाखौ जोंनिसिम फोरमायनायखाय जोंबो बे खामानिखौ थाब जोबगोनखौ मिजिंथिनानै जों बरायदों आरो बेखिनिखौनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव जों लाखिबाय सेगमेन्टआ बिनि गेजेराव टटाल एसटि जि एलेखाफोरा ट्राइबेल डमिनेटेड एरिया बे ट्राइबेल पपुलेसन थानायफोरावनो माखासे जेंनासिन जानो हमबाय बे बिथिङाव मा फोरमायगोन दुलाराय बर' फरायसा दिनै जि ड्राफ्टआव जों नुबाय बिटिआर ओनसोलाव जों दा एमएलए सिटआ बारायदोंब्लाबो जोंनाव 15 सिट जादों फारसेथिं जोंनियाव 6 माने एसटि रिजार्भ सिट बा ट्राइबेलफोरनि थाखाय जोङो रिजार्भ सिट जादों दा बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा नायदों जे माखासे जि ड्राफ्ट समस्ति दङ बेवहाय ट्राइबेल पपुलेसनखौ लानानै माने सेरखाय बेरखाय माखासेया नुदों माखासेया एसे कमप्लेन होदों दा बेखौ लानानै जोङो रायलायगोन जाहाथे जोङो माबोरैबा जोंनि ट्राइबेल सिटखौ रैखाथि गोनां खालामनो हायो आरो बेयाव ट्राइबेलफोरखौ लानानै जाहाथे मोनसे पलिटिकेल सेफगार्ड आरो सिकिउरिटिखौ लाखिनो हायो
बिनि थाखाय मा हिसाबै बेबादि बोखावनाय बा सोसन सब्र खालामनायनि गेजेरजोंब्लाबो एडजास्टमेन्ट खालामनायाव गोदान समस्ति बरननायजों लोगोसे बावहाय थाखानायफोरखौ माने सोसननाय आरो बुजाबनाय जानाय बेफोरखौ जों गासिखौबो सावरायफिनगोन आरो बिब्दिनो इलेक्सन कमिसना जिहेतु सम होदों बे समाव जोङो बिथांमोननिसिम जिखिनि रायजोफ्रा माखासे जेंना फोरमायगोन बिनि गेजेराव जों समाधाननि लामाखौ बरननो थाखाय जोङो नाजागोन।